गोजोन फुंबिलि एसबि बड निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै 1 अक्ट'बर आरो 2 अक्ट'बर अदेबानि दिनै आरो गाबोन चिरां जिल्लानि माखासे जायगाफोराव 4 घन्टायै मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 नि सिङाव थानाय गासैबो ओनसोलफोरावनो दिनै आरो गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम 4 घन्टायै मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 नि साब डिभिजनेल इन्जिनियार मावख'निफ्राय बेखौ फोसावदों। 132 केबि जेक कन्डाक्टरखौ सोलायनाय जागोन बेनिखायनो धालिगाव GSS आव थानाय 132 केबि मेइनलाइनखौ बन्द खालामनाय जागोन जायनि थाखाय दिनै आरो गाबोन फुंनि समाव मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। बे खौरांखौ जाहाथे चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनो मिथिहोयो बेनि थाखाय बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 निफ्राय चिरांनि डिस्ट्रिक्ट इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन अफिसारनिसिम लाइजाम लिरहरदों। बहा थांखो आइजो रैखाथि होनायनि खोथाया बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्लगानजों सोरखाराव फैनाय बीजेपी सोरखाराव आइजोफोरा जेबो रैखाथि मोननो हायाखै। मोनफानि उनाव मोनफा जिनाहारि जाथायफोर जाबोदों आरो भुगिनांनाय नखरनिफ्राबो गासैबो बिजिरनायखौ मोनजोबनो हायाखै। नाथाय बे खेबाव जिनाहारिनि जाथाय नङा सासे फरायसुलिया गावखौ रैखाथि खालामनो थाखाय पुलिस थानायाव एफआइआर हैनायनि उनाव उल्थायै पुलिसजों गाज्रि बुग्लिजानोसो गोनां जादों। अब्ला बहा थांखो आइजो रैखाथि होनायनि खोथाया मरिगावनि धरमतलाव जादों मोनसे जाथाय भुगिनांनाय नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 10 आव फरायनाय फरायसुलि जायनि बैसोआ खालि 14 बोसोर बैसोल' बिथांखौनो मोजां मोनदोंमोन डाम्पार सालायग्रा 40 बोसोर बैसोनि खायरुल आलिया। फरायसुलिया जेरावखि थाङा मानो थांफा फैफा खालामनानै फरायसुलिखौ सिगि सग' खालामोमोन डाम्पार सालायग्राया। गावखौ मोजां मोननो थाखाय जर जबस्ति नारसोमोमोन दुथाङा नाथाय फरायसुलिया मोजां मोनथारैयाव फरायसुलिनि दुगैनायखौबो दंफाङाव गाखोनानै भिडिअ सेबखांखुमादोंमोन दुथाङा बेखौ लानानैबो भाइरेल खालामनानै होनो थाखाय हुमखि होदोंमोन आरो गोबां सिगि सग' खालामबोबाय थादोंमोन। बेनिखायनो फरायसुलिया गावनि रैखाथिनि थाखाय धरमतल पुलिस थानायाव गसर हैदोंमोन। नाथाय गसर होनायखौ पुलिस थानानिफ्राय बोखांनानै लाफिननो थाखाय फरायसुलिखौ नारसिनदोंमोन। नाथाय फरायसुलिया केसखौ बोखारनानै लाफिनियाव फरायसुलिखौ पुलिस थानानि पुलिस लिजा बर'आ जेरै हायो एरै लावथिजों बुदों जायनि जाहोनाव फरायसुलिया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। अब्ला बहा थांखो आइजो रैखाथि होनायनि खोथाया आइजोखौ रैखाथि होनो नागारै उल्थायै दुथांखौ मदद होनानैसो फरायसुलिखौ गाज्रियै बुग्लिनाया बेसेबां गनायथाव। तामुलपुराव फिन मैदेरनि उदखार हाग्रानि मैदेरा फैनानै बुथारलांबाय बिसि आरो फिसायखौ। तामुलपुरनि नाग्रिजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय इक्राबिलाव हाग्रानि मैदेरनि उदखार मोनाबिलि समाव हाग्रानिफ्राय मैदेरा फैनानै सुभाष रयजों लोगोसे बिथांनि बिसिखौ बुथारलांदों। 60 बोसोर बैसोनिमोन सुभाष रयआ आरो बिथांनि बिसिनि मुङा फुलमाला रय। नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला सुभाष रयआ गावनि गय फुलिनि बागानाव खामानि मावबाय थादोंमोन। बे समावनो मोनाबिलि समाव हाग्रानिफ्राय मैदेर फैदों। मैदेर फैनायखौ नुनानै सुभाष रयआ मैदेरखौ होहरदोंमोन आरो मैदेर होहरनायखौ नुनानै बिसि फुलमाला रयआबो फिसायखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदोंमोन। बेयावनो हाग्रानि मैदेरा बिथांमोन सानैनि सायाव गाग्लोबदों जायजों बिथांमोन सानैयाबो जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोननि जिउ खोमानांनायखौ लानानै नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो हाग्रा बिफाना जाहाथे हाग्रा ओनसोल खाथियाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौ रैखाथि होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों। BPFनि MLA चरण बर'नि नाजानायाव उदालगुरि स्टेडियाम लुनाया आबुं महर मोननायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। सोरखाराव गैयाबाबो MLA चरण बर'आ गोबां खामानि मावदों होननानै फोरमायथिबावदों रायजो राजाफ्रा। गोबां लामा सामा बानायदों गुवाहाटीनिफ्राय भैरबकुन्द थांनाय लामायाबो सिगांनि समाव पाक्का नङामोन नाथाय बिथाङा दा बेखौ पाक्का खालामनानै होबाय होननानै फोरमायथिबावदों। बेनि अनगायैबो उदालगुरियाव थानाय उदालगुरि स्टेडियामखौ लुनो थाखायबो थांनाय 2018 मायथाइयावनो सेंसन जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो खामानि मावनाया जागासिनो दंमोन दा आबुं महर मोनबाय होननानै फोरमायथिदों। उदालगुरि स्टेडियामनि सिङावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाबो दङ गुडाउन दङ लोगोसे कमिउनिटि हल आरो गेटबो बानायनाय जादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा आरो बे आबुं महर जानायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2018 मायथाइनि 17 नभेम्बर दानावनो उदालगुरि स्टेडियामखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जादोंमोन। बै समनि BTCनि चिफ अदेबानि बारग' BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बारग' मन्थ्रि रिहन दैमारी MLA चरण बर' आरो बारग'
बारग' बुंथिगिरि त्रिदिप दैमारि बिथांमोननि नुजाथिनायावनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जादोंमोन। रन्जन दैमारिया गनायनि लामायावसै बे खोथाखौ मिथिहोदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनिफ्राय। नंगौ, बिथार गोरोबथा जानायनि उनाव एनडिएबिफोरनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आरो जेंनाफोरनि सायाव खामानि मावनो थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिखौ दानाय जादोंमोन आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिआ एनडिएबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोबां खामानिबो मावबोदों। दा बिथांमोननिफ्राय फोरमायथिदों दि रन्जन दैमारिया गनायनि लामायावसै बेखौ मिजिंथिनो हायो। बिथांमोना फोरमायथिदों दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों फारियै खेबथाम सावरायनाय जादों आरो सावरायनायाव मोजां फिथाइ मोननो हादों। गिबि मन्त्रि बिथाङा जेरैबायदि खोथा होदों बे लेखायै रन्जन दैमारिया दि गनायनि लामायावसै बेखौ आसा खालामनो हायो आरो जोंहा गिबि मन्थ्रिनि सायाव फोथायनाय दं होननानै फोरमायथिदों। रन्जन दैमारिनि अनगायैबो जोबथेसालियाव जोबथेजानाय लिडार आरो केडारफोराबो 2-3 दाननि उनावनो जोबथा फिथाइखौ मोननो हागोनखौ आसा खालामो आरो रायजोनि बायजोआव थानाय केसफोरखौबो आसामाव लाबोनानै दान मोनसेनि गेजेरावनो फोजोबगोन बेनि सायाव फोथायनाय दं होननानै फोरमायथिबावदों इउनाइटेड फरामनिफ्राय। थारैनो रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय लिडार आरो केडारफ्रा उदां अख्राङाव फैनो हायोब्ला गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गेदेर देरहासारनाय सान जागोन आरो बर'नि मोनसे गेदेर जारिमिन जागोन। मानोना बिटिआर गोरोबथानि उनाव रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिएबिफोरानो उदां जासिगोन होननानै गोबां मिजिं दंमोन रायजो राजाफोरनाव। नाथाय बेबायदि दासिमबो जायाखै। जुदि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनि नाजानाय आरो सोरखारनि मदद होनायाव बिथांमोनहा उदां जायोब्ला रायजो राजाफोरनि थाखायनो बेयो मोनसे गेदेर देरहानाय जागोन। फुजा बा जायखिजाया फोरबोनि मुङाव चान्दा खांनायखौ आसाम सोरखारा बन्द खालामदों, जायनि थाखाय आसाम सोरखारानो मोनफ्रोमबो फुजा कमिटि बा फोरबो खुंग्राफोरनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। बे खेबावबो मोनफ्रोमबो दुर्गा फुजानि कमिटिफोरनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सोरखारा फोसावदों। अब्लाबो जायगा जायगा फुजानि मुङाव चान्दा खांनाया बन्द जायाखै। थिग बेबायदिनो दुर्गा फुजानि मुङाव चान्दा खांनायाबो जायगा जायगा सोलिदों। फिन बे खेबाव आरोबाव दुर्गा फुजानि मुङाव चान्दा खांनानै बुलायनाय जाथाय आरो गला बुफाय बुसि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सिलचराव जादों बे जाथाया। दुर्गा फुजानि मुङाव फुजा कमिटिया सासे गलादारनिफ्राय 5,000 रां दाबिदोंमोन। 5,000 रांखौ होनो हायैयाव 3,000 रां होनो थाखाय नारसिनदोंमोन। नाथाय बे 3,000 रांखौबो होनो हानाय नङा, खालि 500 रांल' होनो हागोन होननानै गलादारा फोरमायथिदोंमोन। नाथाय 500 रांल' होनो हागोन होननायनि उनावनो फुजा कमिटिनि सोद्रोमाफोरा गलादारखौ बुनायजों लोगोसे गलाखौ बुफाय बुसि खालामदों होननानै फोरमायथिदों गलादार सुबदीप रयआ। जाथायखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंफैनायजों लोगोसे फुजा कमिटिनि हेंथा एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों गलादार सुबदीप रयआ। क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जौसिन फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। 75 फिट गोजौआव फिरफिलाखौ बिरहोनाय जादों आरो फिरफिलानि गोलाव आरो गुवारा 30 फिट आरो 20 फिट। बड'लेण्डआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिहोमा बेखौ दिन्थिनो थाखायनो बे फिरफिलाखौ बिरहोनाय जादों होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा। लोगोसे दिपेन बर' बिथाङा बे हाबाफारिनिफ्रायनो एनडिएबिफोरनि सायावबो बिबुंथि होदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि उनाव हाइनास आरो नन हाइनासनि गासै 263 केसखौ बोखारनाय जाबाय। आरोबाव हाइनास आरो नन हाइनासनि केसखौ बोखारनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया राहा लाबावदों। आरो जुदि हाइनास आरो नन हाइनासनि केसा बोखारजायोबा 600निफ्राय 700 केसा बोखारजागोन। बेनि थाखाय लिस्टिं खालामनाया जागायबाय होननानैबो फोरमायथिबावदों दिपेन बर'आ। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि 60 एनडिएबिफोरा एनआइनि केसाव जोबथेसालियाव दङ। बेनि अनगायैबो रन्जन दैमारिजों लोगोसे जर्ज बर', अजय बसुमतारी, रिफिकां गयारी आरो माखासे गासै 6खौ सिबिआइनि केसाव जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनानै दङ। बिथांमोनखौ जाहाथे उदां खालामनानै होयो बेनि थाखायबो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम खावलायो दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर'आ बुंथिदों दि दिनै बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय, गोजोन गोरोबथा जाबाय। बे 5 बोसोराव जेबो गुलि बारुदनि थासारि गैला। बिथांमोनहा 13, 15 आरो सोरबाया 6 बोसोर जेलाव थाबाय। बिथांमोनहा दासिम सरासनस्रा सुबुंफोर बायदि जाबाय। बेनिखायनो गोजोन गोरोबथानि सार्थआव जाहाथे बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोयो बेनि थाखाय गिबि मन्थ्रिनिसिम खावलायो दिपेन बर' बिथाङा। भारतनि जौसिन सावथुननि बान्था दादा साहेब फाल्के एवार्ड 2024खौ बलिउडनि मुंदांखा एक्टर मिथुन चक्रवर्तीनो होनो थाखाय फोसावबाय। मिरुनि मन्थ्रि ऐश्वनी वैष्णव बिथाङा एक्सनि गेजेरजों बेखौ फोसावदों। एक्टर मिथुन चक्रवर्ती बिथांनो दादा साहेब फाल्के बान्थाखौ होनो थाखाय
फोसावनो मोननानै गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथिदों ऐश्वनी वैष्णव बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिदों दि एक्टर मिथुन चक्रवर्तीनिया सावथुनाव गोबां बिहोमा दङ। बिथाङा फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि थाखायबो सासे थुलुंगाखांआरि। बेनिखायनो बिथांनो दादा साहेब फाल्के एवार्ड 2023 खौ होनो थाखाय दादा साहेब फाल्केनि जुरिया सायख'दों होननानैबो फोरमायथिनो गोनांदि 8 अक्ट'बराव मिथुन चक्रवर्ती बिथाङा बे बान्थाखौ आजावगोन। 8 अक्ट'बराव नेशनेल फिल्म एवार्ड सेरेमनि खुंनाय जागोन। बेयावनो बिथाङा बे बान्थाखौ आजावगोन। फोरमायथिबावनो गोनांदि 74 बोसोर बैसोनि मिथुन चक्रवर्ती बिथाङा गोबां सावथुनफोरावनो फाव खालामनायनि अनगायैबो बिथाङा सासे राजखान्थिगिरिबो। तृणमूलनि राज्य सभानि एमपि मोन बिथाङा। बेनि उनाव 2021 मायथाइयाव बिथाङा बीजेपी राजखान्थि दोलोआव हाबफैदों। दादा साहेब फाल्के बान्थानि थाखाय सायख'जानायनि अनगायैबो बिथाङा गोजौ थाखोनि बान्थाफोर जेरै पद्म भूषण बेफोरबायदि बान्थाखौबो एक्टर मिथुन चक्रवर्ती बिथाङा मोननो हादों। लन मेला आरो एक्सन्स मेला। गोजोन्थों खौरां, काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लन मेला आरो एक्सन्स मेला खुंनो आखायाव लादों। विश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै फोसावदों गोबां अफारफोर जेरै मिक्सार ग्राइन्डार, LED टिभि, 5 लिटार थाव, आयरन, साइकेल, इलेक्ट्रिक केटलि, ब्लेंकेट, डिनार सेट, इलेक्ट्रिक रड आरो रुम हिटार। बेफोरनि मादाव जायखिजाया मोनसे जोथोबखौ नोंथांमोनहा मोनथारनो हागोन। बेनि अनगायैबो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, 1000 रां केशबेक मोननो हागोन आरो गोजाम गारिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दं। बेनिख्रुइबो साबसिन खाबु दङ जुदि SP 160cc आरो हार्नेट बाइकखौ बायोब्ला 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव खम रां होग्रोनानैनो आरो खम सुतनि हारजोंनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो गोरलैयै फाइनान्सआव मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हानायनिबो खाबु दं। बेफोर अफारा 30 नभेम्बरसिम थागोन। माबाफोर मिथिबावनो लुबैयोब्ला 8720957824 नङाब्ला 6026428346 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।